बेलाके हामबाय जों जे PUR बिसिनि प्रेसिडेन्ट ब RBI नि कनभेनार इयदनि जइन्ट सेक्रेटारि DYR बिसि सदर देबरमा बिसिनिनो मेम्बार जों दिस खालायनाय जों मिया पत्रिकारखौ नुखा TSR बुखांनाय देबरे सनमा नुखासिनि त्रिपुरा बुक सेक्रेटारि वो जों नबना तैनाय एभिडेन्स सह जों बन प्रेसिडेन्ट ताइ सेक्रेटारि न तैनाय जों FIR थाइका तामनि काके जों जेखाने इउनिभार्सिटी प्रश्न रोमान स्क्रिप्ट खालायो बांला खालायो ताई TPSU रोमान स्क्रिप्ट खालायो बांला खालायो ताई पुलिस रिक्रुटमेंट रोमान स्क्रिप्ट खालायो ताई कैसा बरक 2023 नि कलेज लेवल एक सात दङ 10,331 जना स्टुडेन्ट दङ ST स्टुडेन्ट कगक्राय पऱ्यो आबन बिसिङाव रोमान स्क्रिप्ट बायबां सैनाय दङ बन कैसा रक नकारिका कलेज नि गरंइता मासापान कवानजाय सोंनाय खै तामाने 100% कलेज नि बरक रोमान स्क्रिप्ट बाय सैयो ताई अरब सैयो इको अबन बागै न आं स्पेशली सानम दङ दिनै जों दाबो खाइन फुङां DGI कक्स लायका दाबो चाइटाव जों टाइम रो DGI मालायनाय ओके इनकनि केस नि बिबारा जों अंक चीफ सेक्रेटारि नबो अंक टी कॉपी देनाय CM नो कॉपी दे दङ बासिनि ट्रेवल वेलफेयर सेक्रेटारि दालं साहेब गय कक्स लायका बताबो रिसीव जों दाबो रइनाय मिनिस्टार ट्रेवल वेलफेयर विकास देबरमा अनरेबल बाव जों मालायका जों बावायबो दाबो बिनि रिसीव रइनाय आवन परे अंक जों अंक त्रिपुरा बोर्ड रइनाय आवन परे अंक कक बरक रइनाय तामनि अंके गत 31 तारिख जों जखन TIPC ADTF TNB NLFT मन्टुकलय बरम गोनां बिजय रांखल बरम गोनां बिनय देबरमा जों जखन सेक्रेटारि तो चिनि इमप्लिमेन्ट थैनाय 11टा जे 13टा जे दाबि थैनाय जों कक सालायका आरो बिसिङाव रोमान स्क्रिप्ट दङ आफोर बरक जोंना माइनस पास खालायजाक बरक डाइरेक्टर बर हजाक नर रोमान स्क्रिप्ट बाय आबक खालायनाय गबन बागैनो जों अर जों डिसिजन लायका जों साकाफोर मिटिङाव चिरायरंनि जीवन तै खेलाता खालायदि खेला खालायखे चिरायरं जीवन नष्ट दंनाय आबन बागैनो जों कयखा रोमान बायबंथों बांला बायबंथों जेथि चलै दंमाहाय अबन बागैनो ताबु सांगो अंके रापुटनि सेक्रेटारि पेपार संनुगो अबरक बेलायखनो वारामा सिंसा दरकार करै बिसेसले अतुल देबरमा बनि बसिथि आं नुखा अतुल देबरमा बनां सानांगो संगो बबाय आं दा अतुल नुगो नों जे ताबो उसूल खायदमोने सिनि NLT NB नि जागानो पाइनाय नों खायदम जागानो पाइमे नों उसूल समासे नाय नों अर चेयारमेन नोंखा नों कि समाजलाय मिलिमे दा नों समाजनि रायदा कायदा माहाय दा बरक बाहायनाय नाय दं आबं बाय आं सेलंगो जों तिं आरो तिनि डिसिजन रखा सिटिओ रखा बुधनि सिगां जदि जों बाय मिटिं यांगे जों ताबो सेक्रेटारिनो सिटि रनाय जों CM रनाय रोंया हांगागे जों लामा कासनाय जों सारा त्रिपुरा बरक न सावो जों ब्लकेट खायनाय जों ताबो जायते समय DM को DG अफिस नि सिटि सबायखि आं कक खालायगा जों बरक दिनि बाय जायते समय जों टाइम रो आरो थाङै जों बेबारा जों नायनाय जों आरो बेबेङै एभिडेन्स रुइनाय जों आरो जे इउनिभार्सिटी वो प्रश्न खालायमानि कक बरक बाय रोमान स्क्रिप्ट बाय TPSU जे रोमान स्क्रिप्ट खालायमानि ताई पुलिस रिक्रुटमेन्ट जे रोमान स्क्रिप्ट खालायमानि आबर जों एभिडेन्स रगा बरक आरो सराय खेला हेका तङै बरक आजे पाजे कक खालाय दङ आम तै चेयारमेन नरि खिमा नङ अतुल देबरमा नरि खिमा नङ ब त्रिपुरा से गरै आसे दिन फायनाय आबों ब फेलगो आबों ब माबा साया अमाय बरक बसि उपजुक्त संया बामा हे बरक बाहागेरि अमन सेलंगो आसे सायनां खंग थाका बेलागे हामबाय